दिनै आं नोंसोरनो मोनसे फिसा टपिक लाना फैदों। बेनो जाबाय 1873 ILP अर्थात इनार लाइन पारमिट 1873। दा बियो इन्डियानि मा जायगायाव दासिमबो सोलिनानै दं बेखौ आं नोंथांमोननो बुंनो होनो सानदों। आरो बि इनार लाइन पारमिट 1873 नि उद्देश्यआ मा बेखौबो नोंथांमोन आं बुंनो होनो सानदों। बे जाबाय इन्डियानि नर्थ इस्टनि मोनथाम रायजोआव बा स्टेटआव दासिमबो सोलिनानै दं। बेनो जाबाय मिज'राम, नागालेण्ड आरो अरुणाचल प्रदेश। बे मोनथाम रायजोआव बा स्टेटआव दासिमबो बे इनार लाइन पारमिट 1873 आ दासिमबो सोलिनानै दं। बे इनार लाइन पारमिट 1873 आ बे इन्डिया गभर्नमेन्टआ बानायनाय आयेन नङा। बियो बै समनि इंराजफोरा जेब्ला इन्डियाखौ 200 बोसोर राज खालामनायनि गेजेराव बिसोरो बै नर्थ इस्टनि नागालेण्ड, मिज'राम आरो अरुणाचल प्रदेश बे मोनथाम स्टेटआव बे आयेनखौ बानायदोंमोन। बे आयेनखौ बानायनायनि गाहाय उद्देश्यआनो जाबाय मा, बिसोरो माने ट्राइबेल मानसिफोरखौ जोबोर मोजां मोनोमोन आरो ट्राइबेल मानसिनि आखल आखु मावनाय दांनाय इमानदारिखौ माने मोजां मोननानै जाहाथे बिसोरनि राव हारिमु हा जोम जाहाथे रावबो सेनानै लानो हाया, ओंखायनो बेखौ होबथानो थाखाय रैखाथि होनो थाखाय बे इंराजफोरा साननानै मा 1873 आव इनार लाइन पारमिट होननाय मोनसे आयेनखौ बानायना गालांदों। दा बे इनार लाइन पारमिटनि गाहाय जाहोना जाबाय मा, खायसे जों इन्डियानिफ्राय माने बाहार देशआव बा बाहार कान्ट्रियाव थाङोब्ला जोंनो पासपर्ट नांगौ। थिग बिदिनो जोंनि इन्डियायावनो बे मोनथाम स्टेटआव हाबफैनो थाखाय मा मोनसे पासपर्ट बादिनो मोनसे माने पारमिसन नांगौ जायो। जों बे मोनथाम स्टेटआव जुदि हाबफैनोब्ला गिबियावनो रायजो सरकारनिफ्राय पारमिसन लानो गोनां जायो। मानि थाखाय फैदों आरो मानि थाखाय मा खालामनो फैदों आरो बेसेबां दिननि थाखाय थागोन, बे गासै डिटेलखौ होनानैसो जोङो मा बे मोनथाम स्टेटनि रायजो सरकारनि पारमिसन लानो गोनां जायो। आरो बे पारमिसन पास जानायनि उनावसो बे मोनथाम स्टेटआव माने हाबफैनो हायो। बेनो जाबाय इनार लाइन पारमिट 1873 नि मेन पइन्टआ बा उद्देश्यआ। ओरैनो जों इनार लाइन पारमिट होननानै बुंबाय थायोमोन, नाथाय बेखौ जों मा इनार लाइन पारमिट बेखौ मिथियाखैमोन। दिनै नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बे इनार लाइन पारमिटनि गाहाय उद्देश्यआ। बेयो 1873 आवनो ब्रिटिश एबा इंराजफोरा बानायना गालांनाय मोनसे आयेन। बियो बे जाबाय ट्राइबेलफोरनि संरैखाथिनि थाखाय राव हारिमु हा जोम। मानो होनबा ट्राइबेलफोरा हा नङाब्ला थांनानै थानो हाया। बिसोरो जाबाय आगोलनिफ्रायनो हा लानानै आरो आबाद हारि मावनानै सोलिनानै जाबोगासिनो दङ। ओंखायनो बिसोरनि हाफोरखौ रावखान्थि हारिमुफोरखौ माने रैखाथिनि थाखाय मा इंराजफोरा बे इनार लाइन पारमिट 1873 होननाय मोनसे आयेन बानायना गालाङो 1873 आवनो। दा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बे इनार लाइन पारमिटनि गाहाय उद्देश्यखौ। आंनि बे टपिकखौ नायनानै मोजां मोनोब्ला, खोनासंनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम। जय हिन्द, जय भारत, जय बर' हारिनि।